my god माने ओमफ्राय आं इखौ मोनबाय दिनै माने हेलौ गाइस वेलकाम टू बेक माय यूट्यूब चैनल आंनि बे गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों बनानै लाग्रोनाय थाहरलायबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ थ' बिदिब्ला आं नोंथांमोननि सिगाङाव मा देखायलांखो अननानै नायलांबाय थादो थ' चलो गाइस मोन दलङाव माइ लामदो आरोना आङो नोंथांमोन नायलांनो हागोन नै आं दलङाव माइ लामदों आरोना मोननै मोनथाम आरोना नै बे मोनसे ओमफ्राय बिथिंजायबो मोननै नै एकदमबारे माइ लामदों आरोना जामायजोमोन बियायमोन माइ लामदों आंहा नै दलङावसो बाव आरोना माने सिथ्लायाव सान्दुंआनो नाङा जोंहानिया बिनि थाखायनो आङो दलङाव माइ लामफैदो आरोना नोंथांमोन नायलांबाय थां दायो माइ गाखावनोसै सान्दुं नाङैनि थाखायनो बेयाव लामफैनो गोनां जादों आरोना जामायजोमोन बियायमोन बारियाव थांनो नागिरदों आरोना आङो नोंथांमोना आंनि ब्लगखौ नायलांबाय थादै जामायजोमोन बियायमोन जों गामिनि बोग्रिया देनजार मोनखाबाय दे आं देखायनो र' नोंथांमोननो नै नायदो गाइसमोन गथ'फोरा बिखौनो बुस्रिनानै हायानो नै हाग्रायानो इमान रम हाग्रा जादोंमोन सेस लांदां खालामजोब्बाय बुस्रिजोब्बाय ओमफ्राय इथिंजायनिया मोनथ'वाखै आरोना नै गोथां गोजा ओमफ्राय बै फारसेखिनिया सान्दुं नाङो नालाय एसे जारे जाहांदो गोजों इखौनो गथ'फोरा बुस्रिनानै लारि जोंनिया एकदम माने बोग्रि दंफां गोजा आरोना गाइसमोन जायनो फैयो जों गामियाव बिनो बोग्रि मोनजागोन लामा दायो बोग्रिया मोननायनि टाइम जाहांदों ना बेसेबा मोजां आरो जों गामिया नै जामायजोमोन बियायमोन सोरबाफोर पस्ट खालि दङबा जों गामियाव फै जों गामियाव बिराद पस्ट खालि दंसोगारो गोथाव बेलेग बोग्रि मोनजागोन आरोना गाइसमोन जों गामियाव जाय फैयो आरोना माने बिराद मोजां मावथि माबाफोर दङ आरोना पस्ट खालिफोर दङ ओमफ्राय दायो आङो बोग्रिखौनो माने फोथाराव थांनो नागिरदों आङो फोथार माने औवा बारियाव थांनो नागिरदों आरोना ओमफ्राय बोग्रियानो इनियाबो बेसेबा गोजों मोनजोब्बाय आरोना माने गासिखौबो लारि बोग्रि गोजाहाय जामायजोमोन बियायमोन नै इफोरबो आरोना बिराद मोनजोबहांबाय बुगाहांजोब्बाय आरोना दायो आं बैथिं थांनांदों आरोना बैथिंजा थांनांदों आरोना आङो जामायजोमोन बियायमोन गाइसमोन बै औवा सिंखिजा थांनांदों आरोना जामायजोमोन बियायमोन इनिया बेसेबा आराम मोनबाय आरोना बोग्रियानो सोरबा फैनोबा फैदो लामा जायनो फैयो सान्दुं गोसायाव थाबायना फै हे बोग्रि गोमोन सिरिदो बोरो हे नै गोमोन सिरिदो नै जामायजोमोन बियायमोन ओरैबायदि माने आंहा लाखि थारायनै थाइसे सिरिना होबाय आरोना यामि जानोसै आंहा नै इबो थाइसे आरोना मोनहांजोब्बायानो बोग्रिया जोंना जामायजोबमोन बियायमोन दाखालि आङो हाग्रा मा होनो माइब्रा माइ हानाय आरोना ओमफ्राय इखौ हेवना दोनबाय मैयायो दायो बिराद मैगं फोलायसिगोन आरोना आं इखिजाबो एकदम माने मैगं गायना होलायनोसै आं इखिजाबो गोथां जालायनाय आरोना मा मैगं गायनाय जायो मिथिला आरोना मा मैगं गायनाय जायो गाइसमोन नायलांबाय थादे आं गायगोन दे इयावबो मैगं नोंथांमोना देखायलांनो नाजागोन आं दायो आङो आलि थाबायदों नालाय मबाइलावनो नायनो हालायाखै आरोना केमेरायावनो नोंथांमोनखौ नायनो हायाखै आङो नै आलियानो फिसाथार नै बेसेबा फिसा आलियाव थाबायदों नालाय आं नोंथांमोनखौ नुवाखैयानो माने आलियावसो नायना थाबायनो गोनां जादों आरोना बारियानो जोंहानि मागोनि बन नागिरनो फैदों आरोना नै दंफाङाबो बि दंफाङा जोंहानि आरोना माने रानाखैलै बिफां माने दानना दोननायबासो मोनो इफोरखौ थानायखौ दानजागौमोन दाननोनो माने माबा दानग्राखौ नागिरना मोनाखै बिराद बन गोरान दं आरोना नैयाव औवानि आरोना औवानिखौनो लाना थांसै मोननैसो मागोनि थाखाय फोरानहैनोसै आरोना गाइसमोन नै एकदम माने मुनि खाग्रा जायगाखौ मोनफैबाय आङो औवा सिङाव आरोना जोंहानि औवा बारि ओमफ्राय आङो दायो इयाव औवानि माबा नागिरनो फैदों आरोना बन जामायजोमोन बियायमोन आं माने इयाव फैनायावनो फाख्रि दंफांफोरखौ मोनबाय आरोना बेसेबा गिदिर फाख्रि दंफां खेफ्रा दङ आरोना बेयाव नै बियो फाख्रि दंफां आरोना बियो ओमफ्राय आं दायो बे फाख्रियाव आठथा दरनोसै आरोना आठथा दिहुननि आङो दै जामायजोमोन बियायमोन नोंथांमोना नायलांबाय थादो आं दायो दिहुनग्रोनोसै आरोना आङो फार्स्टआवनो औवा दानग्रोना लाग्रोनो र' आङो आठथाखौ मानि थाखाय दिहुननो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो बुजिगोन आरोना ओमफ्राय आं दायो दिहुनना लाग्रोनोसै नै बेयाव सोगोन आङो आठथाखौ नैयाव नोंथांमोना सोरबा मिथिखागौ जानांगौ आठथाखौ मा बानायो आरोना ओमफ्राय आं दायो फाख्रिनि आठथाखौ नै बेयाव सोगोन ओरै हाजावगोन आरोना आङो माबा सिखाजों दानबाय आङो फाख्रिखौ दाननानै ओमफ्राय बेखौ ओरै हाजावसिगोन आरोना दायो नोंथांमोना नायलांबाय था नै गाइसमोन सिखाबो लाखाबाय आङो बेखौबो लाबाय दायो आठथाखौ दिहुननोसै आरोना ओमफ्राय नै बिदियाव ओंखारा नायग्रोनोसै आङो बियो एसे गोरा नालाय ओंखाराबो जानानै नैजियाव खिन्थु बिराद मोजां ओंखारो दे आठथाया दायो आङो दिहुननोसै नै नायदो बेफोरबायदि फाख्रिनि आठथाखौ नांगौ आरोना जि माने नांथारगौ जादों आरो आंनो आठथाखौ नोंथांमोना सोरबा मिथिखागौ जानांगौ मिथियोबाथ' मोजांनि बाथ्रा ओमफ्राय जाय मोनथिया आंनि बे आदबखौ नायना ला आरोना आं बेखौ मा खालामगोन नोंथांमोना नायना लाबाय थाबानो जाबाय फार्स्टआवल' एसे मोजाङै गयो ओमफ्राय दसेनो थाबथायो आरोना ओमफ्राय दायो गबाथाय आं हाजावबावगोन आं गुबुनखि दानबावनोसै नोंथांमोना नायलांबाय था दे आठथाखौ दिहुननानै आं दायो मा खालामगोन नै गाइसमोन आठथाया होख्लायगासिनो हाबलांगासिनो आरोना सिङाव गबायानो थायो आरोना फाख्रिनिया नै गबायानो थायो नै गबायानो थायो आरोना हाबलांगासिनो हासुङाव आं थारमाने दानना गालांखानायनिखौबो सोगोन आरोना गना ओरैनो गगारहोआ आरो आठथाखौ नै आठथाया उनजाबोसो नांबावबाय नै दायो नोंथांमोन आं सोग्रोबाय थानोसै दे नोंथांमोना नायलांबाय थाथ' आं दसे सोग्रोनोसै दे दिहुनगासिनो गाइसमोन दंफाङानो गाराय जाजोबलायबाय आरोना बिफाङानो गाराय जाजोबलायबाय नै गाइसमोन जेथिं आङो हाख्लाजोब्बाय आरोना दंफांखौनो नै नायदो नै आठथाया बोरै हाबलांदो नै सिङाव बिराद आठथा गयो आरोना नै हाबलांगासिनो सर हारसिंनो नै हासुङाव गाइसमोन जामायजोमोन बियायमोन नै
माने नैखि हेथेबाय थादोयो माने गाइखेरसो होलांबाय आथाया गथा नालाय ओमफ्राय माबायो आरोना नैयाव नांथेबाय थायो सिखाजों एरना नांगो जामायजोमोन बियाइमोन दायो आङो नै आथाखौ दिहुननानै लाबाय सिंनिखौ नुहुराबो जानानै नोंथांमोना नै आंनो नुहुराखै जिहेतु बोरै नोंथांमोना नुगोन आरोना नै सिङाव दोङो आरोना गोबां दिहुनबाय आरोना आङो दायो ओमफ्राय बिखौ एवनोसै आरोना आङो जानाय थाव होनानै एवनानै माने बानायनोसै आरोना दा नोंथांमोना नायलांबाय थादो आं मा बुस्थु बानायनो नागिरदों बे आदबखौ जुदि नोंथांमोनाबो मिन्थियाब्ला आंनिफ्राय सोलोंनानै लादो थ' बिदिब्ला नायलांबाय था नोंथांमोन नै आथाखौ नुलायलांलाहाय नोंसोरनो बोरै देखायगोन आं दाहाय खुरैयाव लखबबा देखायसिगोन आं दायो आङो बारिनिफ्राय न'आव थांनोसै ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आं बेखौ सारायाव माबायदि एवगोन आरोना एवा सरि सारायाव नङा आं खुरैयाव एवगोन आरोना बे आथाखौलाय बहा सारायाव फोनांनो ना गाइसमोन जामायजोमोन बियाइमोन दायो आङो बेखौ न'आव लांनानै खुरैयाव एवहैनोसै आरोना बेसेबां बुरजा ओंखारगोन आं मिथिला आंबो बारा बेसेबां नुहुराखै आरोना सिङावसो दङ नालाय थ' नायलांबाय था दायो आं न' मोनफैबाय नै गाइसमोन आंनि न'आ नै बिबार जि समायना समायना बारना दङ आरोना नै दायो आङो आथाखौ एवनोसै दे गाइसमोन नायलांबाय थादो दानिया आं एवनोसै आरोना एवहोलांसै आं दायो बिखौ बेसेबां दङ सिङाव आंबो नुहुराखै ओमफ्राय नायनोसै आरो दा दहायबो खनसे एवखांखाबायमोन आरोना नै जामायजोमोन बियाइमोन ओमफ्राय नै जायासै आरोना थ' एवनाया जायाखै नै आथाया एसे खम दङमोन आरोना नै ओमफ्राय दायो एवनोसै आं बेखौ ओइ गाइसमोन आथाखौ एरख'बाय आङो नै सिंखावबायबो आरोना लखबनायाव रोसिया गबाय ओमफ्राय दा सिंखावनानै नै गथाखौबो माबाबाय आरोना एरख'बाय आं नै ओमफ्राय दा एवनोसै दे नोंथांमोन नायलांबाय था आं मा खालामगोन नायलांबाय था दे नै अरदाबा नै गाइसमोन आंनि अरदाबा र' आं बेखौ एसे साफा खालामना लानि हांगारखौ आं दहाय एवदोंमोन आरोना ओमफ्राय जायासै दहायना ओमफ्राय दायो आं गोदान बानायफिनसै आरोना अरदाबाव नै आं दा बेखौबो थिखांना लाखानोसै ओमफ्राय आङो जानाय थाव एसे होबाय आरोना ओमफ्राय केमेरामेन गैयिनि आङो जानाय थाव होनायसो देखायनो हायासै आरोना ओमफ्राय दायो आं नै होनोसै एवनाया नै एसे गुसेबद्राय जादों आरोना थेवब्लाबो सोलियो आरो होनोसै दुंबायानो आरोना दहायनिखौ होखानाय दंमोन आरोना थावा जानाय थावा जामायजोमोन बियाइमोन नायदो आं दायो मा खालामगोन नोंथांमोना सोरबा सोरबा मिथिखागौ जानांगौ सोरबा मिथियाबो जानो हागौ खुरैया गावनायसैलै नै दिगदारलै खुरैयाबो गावनायसै नालाय एवग्रोबाय थांदों आं गाइसमोन दायो देखायगोन दे एवखांना माबायदि जायो दा थाथ'र' गाइसमोन आथाखौ ओरैबायदि खस्थ' एवबाय आङो नै माने देनजार आथा जाखाबाय आरोना नै खाथ्रा आथा जाबाय नै देनजार बानायबाय आरोना आङो माने ओरैबायदि खस्थ'यैसो बानायबाय आं ओरै नै नाय खाथ्रा खस्थ'यै आथा जाबाय आरोना इमान खस्थ' एवनायावबो खनसे थावखौनो बारा होफ्लांनानै आथायानो जायाखै आरोना ओमफ्राय दायो एसे मैथोमनि जाबाय नालाय आराम जाबाय आरोना नै आथाया खाथ्रा आथा नै हागोन सोरबा गाइसमोन मैया आथा बानायनाया नै फानदु बानायनाया दाउ मासे नांबाय आंनिया नै अ माय गड देनजार खाथ्रा होसोखादों आङो नै आथाया गाइसमोन सस्रमायाबो थैबावाखै नै माने खनसे साजाबावगोन नै दाउ मासे मोनबाय गाइसमोन बिराद रोंगौ गाइसमोन आंनि आदबखौ नोंथांमोनाबो नायना ला नै इयो ना सिखावा साला ना जानो फैदोंमोन दा नै नांजाबायना अ माय गड मोनजासिगोन आं दायखौ मोनजासिगोन वाह क्या सीन है गाइसमोन नायलांबाय था नोंथांमोना आरो मासे लगायबावगोन आं नै सस्रमाया थैयाखै आथायावसो सिथाबना दोङो दायखौ बोखाजोबनानै आङो होफिननोसै आरोना नोंथांमोना नायलांबाय था जामायजोमोन बियाइमोन मैया जे आं आथा दानजोमोन नै आथाया थारमाने फाखनायाव नांलाजोब्बाय आरोना नै माने ओमफ्राय आं बेखौ मोनबाय दिनै माने आथाजों सानानै आङो माने भाबियाखैमोन आरोना आङो सिगां उन्दैयाव आङो बेफोरबायदि सायोमोन आरोना हौवा बायदि बिराद सिखारिमोन आरोना आङो ओमफ्राय आं दिनैसिम बेफोरबायदि सिखारि जाबाय आरोना ओमफ्राय जोंहा बिबनाङा माने फोथायाखैमोन आरोना आङो बियो बुंबाय दाउ लबर लाना गिदिंबाय थायो ओमफ्राय दाउखौनो गावथारनाया माथो नोंलाय लबर लानानै नाय आं दिनै नोंनो दाउ माबायदि सायो आं सिखायगोन होनना दिनै सिखायबाय आरोना ओमफ्राय नों बिबनाङा माने एकदम फोथायथाराखैमोन आरोना जि खुसि जासोबाय बिबनाङा मोननायखाय दायो नै आं देखायबाय गाबोन फुंनिफ्राय बिदि साथोसै आरोना नै मोनबाय आङो वाव मास लांखा नै खर' मानि नांदों नै आथाया गाइसमोन जामायजोमोन बियाइमोन नै बे सस्रमाजों सादोंमोन आरोना सस्रमाया मानबायो थारमाने हायाव इदि दोनबा होमबाना बेखौ नुहुरनानै दाउनि मेगनाथ' खाटारनाखा ओमफ्राय बेखौ मानबायबाय थानायखौ नुहुरनाय बेखौ जानो फैबा आथाया ओरै गोलैनानै नाङो आरोना ओमफ्राय दायो आं मासे मोनबाय दा साथ'ला गाइसमोन जामायजोमोन बियाइमोन दायो आङो थांनोसै आरोना न'आव ओमफ्राय सालायगोन दायो दा आथा एसे खम जाबाय आं आथाखौ गोदान दानलायसिगोन आरोना थ' थौदो गाइसमोन नायलांबाय थादो